माबा नेशनेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि NIT जोङो उदालगुरियाव गायसनगोन होननानै बुंदोंमोन नाथाय माब्ला जागोन बेखौथ' मिथिया। खुलुमबाय गाइस, नोंथांमोना नायगासिनो दङ बर'नि राहुल इउटिउब चेनेल। तो गाइस फाइनली आसामा दिनै IIM मोनबाय, डेट मिन्स इन्डियान इन्स्टिट्युट अफ मेनेजमेन्ट। तो जोङो माने मोनसे रंजाथाव मोनसे खौरां होनना बुंनांगोन। जों आसामनि थागिबि नालाय, तो जेखि जादों आसामा दिनै मोनबाय IIM खौ। तो नोंथांमोना हयथ' मिथियाबो जानो हागौ, हयथ' मिथिगौबो जानो हागौ। तो जिथु इन्डियान इन्स्टिट्युट अफ मेनेजमेन्ट एमेन्डमेन्ट बिल, बे बिला 20 आगस्ट खालि बियो लकसभायाव पास जायो आरो फाइनेलि दिनै राज्यसभायावबो बियो पास जायो। आरो पास जानायनि उनावनो भारतनि प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदि बिथाङा एक्सनि गेजेरजों जोंनि आसामबासिखौ अभिनन्दन हामलायथि बाहरो। आरो बे इन्स्टिट्युटआ जाहैबाय भारतनि 22nd नाम्बार इन्स्टिट्युट जागोन आरो बियो। आरो बे प्रजेक्टआ मिथिनो मोननाय बायदिबा 550 करोड़नि मोनसे प्रजेक्ट जागोन आरो बियो, धेमालि नङा होमबा, 550 करोड़नि मोनसे प्रजेक्ट बियो। मिथिगौ आसाम हिसाबै फार्स्ट मेनेजमेन्ट इन्स्टिट्युट आरो नर्थ इस्ट हिसाबै नायोबा जोङो बियो सेकेन्ड। मानो होनबा 2007 मायथाइयाव IIM खौ शिलंआव गायसनोमोन। तो बियो नर्थ इस्टनि हिसाबै सेकेन्डआव जाबाय, सेकेन्ड मेनेजमेन्ट इन्स्टिट्युट आरो पुरा हादरनि हिसाबै नायोबा 22 नम्बर। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे आं बेखौसो बुंगोन, दुखुनांथाव बाथ्राया जों आसाम हिसाबैथ' थिगानो दङ, मुं मोनबाय। नाथाय BTR रेकर्ड हिसाबै माखासे टप इन्स्टिट्युटफोर लिरनानै लाबोदोंमोन जोङो, मोजां इन्स्टिट्युट जेरैबायदि NIT नङाबा नेशनेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि NIT जोङो उदालगुरियाव गायसनगोन होननानै बुंदोंमोन नाथाय माब्ला जागोन बेखौथ' मिथिया, दा जेबो बिनि आपडेट गैया। बिनि उनाव बरमायाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जागोन होननानै मिथिना मोननाय जादोंमोन, नाथाय दाबो बियो मोगथां महर मोनाखै। तो माला जागोन बेनिबो कुनु आपडेट गैया। बरमायाव जिथु उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानो गोनां नङा होमबा, मोननो गोनां BTR रेकर्ड हिसाबै, किन्तु दासिमबो बियो मोगथां महर मोनाखै। बिनि उनाव इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभार्सिटिनि केम्पास बियो उदालगुरियाव जानो गोनांमोन। तो बिनिबो कुनु आपडेट गैया। तो माला जागोन, माला मोगथां महर मोनगोन, तो बेखौथ' बुंनो हाला आङो। तो गाइस बे NIT सेन्ट्रेल इउनिभार्सिटि आरो ट्राइबेल इउनिभार्सिटिनि बादैबो गोबां मोजां फसंथानफोर जोङो BTR रेकर्डजों लिरनानै लाबोदोंमोन। तो बैफोर इन्स्टिट्युटफोरा बा फसंथानफोरा जोंनि BTR आवहाय माला गायसनजागोन दा बेखौ बुंनो हाया। तो नोंथांमोना बिनि बागै मा सानो बा बिनि सोमोन्दै मा सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव जनायबानो जाबाय। बै BTR रेकर्डजों जों लिरनानै लाबोनाय जे माखासे फसंथानफोर बा इन्स्टिट्युटफोर बेयो माला मोगथां महर मोनगोन। तो बियो साननो गोनां जानानै फैबाय। मानो होनबा दिनै आसाम गभर्नमेन्टआ आसामा दिनै मा मोनखो, दिनै IIM मोनबाय नङा होमबा। तो जोंना माला जागोन, तो साननो गोनां बाथ्रा। तो गावबा गावनि मतामतखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव जनायनो हागोन। गोजोन्थों।